जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि लानांगौ ने लोगोफोर मा होनो आगैयाहाय जोंहा खानाय सिनजायोनो माने ओमफ्राय आं सिननो नागिरदों आरोना खानायाबो नै लावबाय नै लावबाय माथो खोमसिसि नुदों ओरैजा देलाय नै बिदि आरोना ओमफ्राय दा बियो सिनगोननो दा एसां सिनगोननो ओमफ्राय आं दा सानदों आरो मा गोदान डिजाइनखौनो सिनना होनसै नामा होननानै ओरै दालाय हिमालय हाजो बायदि बेफोरबायदि सिनना होनना सानदों आरोना आं लोगोफोर दाब्लिउ सिनना होगोन ना मा सिनना होगोन सानदों टि जानाय नङादां जायो जानायालाय जागोनथ' खम साइज जागोन टिबा वाव बिराद मोजां नुखागोन ना हाब खानाय सिनजाग्रायाबो नै दसेखौनो गसंनो हायानो लायनो आयौ जाला रे बे बिदिबा धैज' थानांगोन ना नोङो साइज जानो थाखाय स' बिदिबा लोगोफोर नायबाय थादो आंनि खानाय सिननायखौ नांगौनो दा आङो ओरैसो सिनना होखानोसै ओरैहाय मासा हाफ्लिसिम मासांनो सां जखा खिथाबानो जानायखौनो बेहाबो बिखा आयु माबाया खेनसेयानो मुस्राया इखौनो लाना फैदो माबा दोनदो गोदोरखौ आयु बिदिबा मोजां जाया खानाया बाबाया माबायाव नै बिदियाव मोजां जानाय नङा जाबिलाय बन्द' सिननाय लायाबा बिदि सिनग्राखौ नंखाय खर'खौबो सुथाबना होब्रा खर'खौनो मा साफायनो खायदों माथो थाम्फैया सिनबाय दे आं हले mana soalnya nggak ada di sana ya burung kita yang nonton sana ini ini itu berat benar kayak gak sih kalian kan baru saja baru Indonesia godan mabakan mo udah lama pun ini merah berat banget ini beri wow udah jengkol naik kita mana jengkol aja jengkol naik nasi good nasim ini siapa nudu ini kan cici salah pun tapi namanya sih nak apa ini munda lagi nandre mana dah ayo ini mana sih mana lele sini nih mana pun kan ah mau hilang kan video itu lele nanti kita pasti sudah jelas pasti dia tadi pakai ini puri balai ayo saya makan sama dia dah usah jangan sana tahu ni kan mana cuma jangan sakit nih Jabat. Jangan tinggal. Jangan tinggal di kamar sini. Ini ada. Ada nggak? Harusnya kan ada bayi. Ini nama jengko. Ini di talang itu mana sini ini? Sini. Ini sudah ada lagi. Di mana ni? Harusnya nggak sini. Ayo bisa. Ayo, ada kalau kalian beli bisa mana? Udah, yang akhirnya tulisin lah, lalang aja. Sampai di kalau konten. नै लोगोफोर बेनो जाबाय फाइनाल लुक आंबो रोंगौ सिननो नै साइज नुदा नै वाव मोजां दे बेखिनिया गारबाय आरोना ओमफ्राय नै
बे फाइनाल लुक जाबाय जाय सिनजानो आंजों सिनजाफैनो हागोन फ्रियावनो होनदो नै आंनि फाइनाल लुक साइज नुबाय दा वाव इस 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 स' बिदिबा भिडिअ बेखिनियानोसै थेंक इउ स' माच बाय बाय